Good morning, guys. I'm not an early person, but उठना पड़ा. क्या करो? अभी मुझे पिकअप करने के लिए आने वाले हैं. सिर्फ 1 hour है, तो अभी मुझे फटाफट रेडी होने पड़ेंगे. तो लेट्स गो गाइस. Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनायाव बावहरनाय थाबाय. स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय आंहा दुबाइयावहाय फट'शुट दङ. मोनसे पेलेसावहाय जागोन आरोना, बुर्ज खलिफानि फ्रन्ट साइडथिंहाय माने बुर्ज खलिफानि भिउ फैनायनि आरोना. आं एकदम बेखौ खालामनो होननानै थांगाथारदोंमोन. स' फाइनालि दिनै बे समा फैमारबाय. स' दायो आङो थाबनो रेडि जानानै लानोसै. बिदिब्ला नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो. थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. चलो दायो आङो एसे दै फुदुंनानै लानोसै. दै गुदुं लोंग्रोनोसै, बेनि उनावहाय फ्रेस जानानै मेकआप खालामसै. दायो आङो मेकआप स्टार्ट खालामसै. मेकआप स्टार्ट खालामनायनि सिगां नैबे लेन्सखौहाय लागायगोन आङो दिनैहाय. नैबे लेन्सखौहाय आङो ग्लबेल भिलेजाव बायदोंमोन आरोना, कोरियानि बियो. ओरैबायदि मोजां. आं दिनैसिम जाखिनि लेन्स लागायखांबाय बेबायदि नेल्स आं लाइफआव फार्स्ट टाइम लगायदों. माने लेन्सखौहाय लानाय बायदिखौनो माने फिल खालामा आरोना. ओरैबायदि लाइट वेट, ओरैबायदि कम्फर्टेबल. माने मोनसेल' बायफ्लांबाय आङो, आरो बायबावगौमोन बिदि सानबाय थाबाय आङो. ओमफ्राय दायो फुरा मेकआप खालामबाय आङो. आंखौ ना मोनसे फानि खोथा खिन्थानोसै आङो. आंखौ जा मिनियो आरोना जोंहा न'नि मानसिफ्रा. आं जुदि माहाबा थांनांगौ थायो बा माबा मोनसे पारफर्म खालामगोन बा शुटिं खालामगोन, आं बिराद अभार एक्साइटेड जायो आरोना. माने जि थाबनो ओंखारखायो आङो. माने उन्दुनो सुखुलायलाया आरो. लाइटलि ब्रेकफास्ट खालामनानै लाबाय आङो. ओमफ्रायहाय नै मेकआपखौ माबोरैहाय नुदों, मोजां नुदों ना गाइस? दायो आंखौ पिकआप खालामनो लांफैबाय बिसोरो. दायो थांगासिनो जोङो. नै माबोरैहाय नुदों आंनि मेकआपखौहाय आरो लोगोसे लेन्सखौ माबोरै नुदों, मोजां नुदों ना? नोंथांमोनाथ' मिथिखायो आं प्रफेसनेल मेकआप आर्टिस्ट नङा, अब्लाबो आं जेसेबां हायो ट्राइ खालामो मोजांनिफ्राय मोजांसिन खालामनो थाखाय. स' नोंथांमोना खोन्थाहरदो माबोरै मोजां जादों ना जायाखै. ओमफ्राय नै दायो जोङो पेलेसावहाय मोनफैबाय. नैबेनो आरोना लकेसना, बेवहायनो नै बिथां सानैबो. बिथाङा आंखौहाय ड्रेसखौ थिक खालामना होगासिनो आरो. दायो बेयावहायनो जोङो शुटखौहाय लागोन. Hah? Begini lah. Begini.
So guys, दायो बेवहाय photoshoot खालामखांबाय नायनो हागोन जा मोजां मोनखायो आरोना जा मोजांखा जायगाया Now I'm gonna change my dress मैं कैसी लग रही हूँ guys comment section में बताना मुझे दायो जोङो इभिनिं वाक खालामफैदों आरो दा जानानै लाबायना बिराद बेनि थाखायनो एसे वाक खालामफैदों स' देट जोंना एसे केल'रिस बार्न जायो बेनि थाखायनो एसे वाकिं इभिनिं वाक खालामदों आरो ना जा सान्ति लोगोफोर बेयावहाय जोङो बेरायनाय जायगाया नै जोंना नै जों थानाया बेयावनो नालाय बेनिफ्राय थाबाय नै बिसिम फैबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो थाबाय नै बेयाव थांसिगोन आरो पुरा साराउन्डिं गिदिंखाबाय जोङो ओमफ्राय दैयावहाय नायलाय रिफ्लेक्सना जा मोजां जाखादों मा गाबदों ओमफ्राय टिट मायबा गाबबाय थादो वाव सानाव साबसिन नुगोन सान्दुङाव रिफ्लेक्सनदो बिराद मोजां नुगोन आरो जोङो ओरैनो नर्मेलि बेरायनो फैबाय आरोना नै बालाहामा गोजासो नै दहाय खोन्थाहरनाय आङो नुबाय दा दैखौबो दायो मेकआप सेकआप हुगारनानै लानोसै दहायो मेकआप हुगाराखैमोन ना आंथ' आरो मेकआप खालामनायानो जाखायो जिहेतु भिडिअ बानायो भिडिअ बानायबाबो मेकआप खालामबाबो जों जोंनि स्किनखौहाय बिराद केयार खालामनांगौ जायो नङाबा सिथर ब्रेव जाजोबगोन आरोना नोंथांमोना नुयो दा आंनावहाय बिराद खम सिथरफोर जायो थ'थ' फुगारनांगोन दा माने आं बिराद केयार लायो नालाय स्किनखौहाय सानफ्रोमबो मेकआप फुनो आङो अब्लाबो आंनि स्किना मोजाङैनो दङ आरोना इसोरनि अननायाव